खुलुमबाय दिनै 11 मे 2024 सुनिबार आसामनि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बगिनाडी ओनसोलाव सासे आइजोआ सानैसो रागा गोसा मानसिफोरजों बुजाना थैदों। थैनाय आइजोनि फिसाज्लाया गुबुन हिन्जावजों सिरि सिरि लोगो हमखुमानायखौ लकेलनि मानसिफोरा हमनानै खानानै बुदोंमोन। बिनि उनाव बिमाया मिथिनानै बिमाया फिसाज्लाखौ रैखा खालामनो थांनायाव मानसिफोरा बिमाखौबो बुनानै बुथारदों। आइजोखौ बुनायनि उनाव हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै आरो जाथायनि उनाव पुलिसआ जाथायनि सायाव केस लानानै नायबिजिरनाय जादों। आसाम आरो नागालेन्ड बर्डार साखाथिनि चराइदेव जिल्लानि सिङाव थानाय सनारि ओनसोलाव आयेननि बेरेखा पिस्तल आरो हाथियार फालांगिरि खालामग्रा सानै नागा सेंग्राखौ आसाम राइफलआ एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै नागानि मुङा जाबाय आसिं कन्याक आरो लंजे कन्याक। सानैबो नागालेन्डनि थागिबि, नाथाय बिसोर थांनाय गोलाव समनिफ्रायनो बर्डार ओनसोलाव हाथियारनि फालांगिरि खालामबोगासिनो दंमोन। आसामनि लामडिं रेलबादेयाव उत्तर प्रदेशनि आसामाव बेरायनो फैनाय सासे सुबुङा गरमजों हाई ब्लाड प्रेसार जानानै थैदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय नरेश राजपुत। नरेश राजपुतआ उत्तर प्रदेशनि सिङाव थानाय मरादाबादनि थागिबि आरो बियो हारसिंनो आसामाव बेरायनो फैदोंमोन। गुवाहाटीनि आजारायाव गावनि बिसिखौ बुथारना खारखुमाना थानाय दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय आरो बियो बिसिखौ बुथारनानै गोलाव समसिम खारना दंमोन, नाथाय पुलिसआ नागिरनानै खेत्रीनिफ्राय एरेस्ट खालामबाय। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय गौतम राय। गौतम रायआ गावनि बिसिजों एयारपर्ट साखाथियाव थायोमोन, रुम भारायाव थायोमोन आरो बियो गावनि बिसिजों नांलाय खमलाय जानायाव गावनि बिसिखौ बुथारनानै खारखुमाना दंमोन। उत्तर प्रदेशनि आमरहायाव सासे आबादारिया गावनि बिसिखौ बुथारखांनायनि उनाव गावबो गावनि जिउखौ फोजोबदों आरो बिसोरनि गोथै स' साखाथियाव बिसोरनि 6 बोसोर बैसोनि गथ' गोरलैया गाबबाय थादोंमोन। उनाव लकेलनि मानसिफोरा पुलिसखौ लेंहरनायनि उनाव पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। थैनाय बिसि आरो फिसाय आबादारिनि मुङा जाबाय प्रावेश 30 बोसोर बैसोनि आरो मुनेश कान्दावासी 35 बोसोर बैसोनि आरो बे जाथाया आलिपुर मिलाक गामियाव जादोंमोन। लटारि दानै दानै आं हिन्जाव खारजालायबाय। 22 बोसोर जालांबाय आं लटारि दानबोनाया। आं नाथाय बे खेबाव BMW गारिखौ मोननो हाबाय। बे बाथ्राखौ बुंदों BMW गारिखौ देरहासार जानो हानाय BMW गारिनि बिगोमा दिपेन दैमारिया। आंनि रंजानायाथ' बे संसाराव जिगासेयाव जेबो खामानियावनो साक्सेस जायामोन। आं दायो जिबनाव माने गोबां थांखि दङमोन, बे जाफुंदों दासिम। आं इसोरखौनो हामबाय होनदों। दायो आंहा जिबनाव बेबायदि खेला खानै खानै हिन्जाव खारजालायनाय दिनैजों फ्राय 22-24 बोसोर जाबाय। आं दा बे थाखाखौ मोननानै आंनि गावनि मोजां खामानियाव बाहायनो जेरै गथ'फोर फरायबाय थादों आरो बेफोरखौ लानानै मा लामा नुयो बेखौ आं हान्थिलांगोन होननानै आं सानो। नोंथांनि मोननाय प्राइसआ मा? आंनि मोननायनि प्राइसआथ' नामखौनो गोसो गैला आङो। फार्स्ट प्राइज। फार्स्ट प्राइज BMW। बबेयाव जादोंमोन खेला? खेलाया बियो आम्बागावनि सानजा UN एकाडेमि स्कुलनि मुङै जि खेला होदोंमोन बेयाव आं मोननो हादों। अन्नानै नोंथाङा जिहेतु BMW नि सासे बिगोमा जाबाय दायो, नोंथांनि मुंखौ बुंनो हागोन नामा? अन्नानै नोंथांनि मुंखौ फोरमायदो। होनायनि फारसे नामा? नोंथांनि मुङा मा? आंनि मुङा दिपेन दैमारि। गामिया फेरगाव, थाना पानारि। गांबेसे लादोंमोन टिकेटखौ? लानाया आं 7टा बुक लादोंमोन। 7टा बुकआव आं 4 बुकआव मोननो हादों, 3 बुकआव आं होनो हायाखिसै। मोनथाम बुक आनपेड जाना थाबाय। आनपेड जाना थादों आरो पेडआव नांबाय आरोखि। दायो पेडआव नांदों। 4 जितु आं जेखौ सायख'दोंमोन बेयावनो नांदों। जेब्लानाखि नोंनियाव BMW नांबाय होननानै मेसेजखौ नों बेयावनो लानो फैदोंमोन ना सोरबा हैदोंमोन? आरो बे समाव नोंनि गोसोआ माबायदि जादोंमोन? माने आं बुजि मोनाखै। बेखौ नों माबोरै मोनखो?
खेलाखौ आं गेलेनो समायाव आंनि गोसोआथ' मोजाङानो खिन्थु गोसोखौ थिग मोनाखै आरो बोरैबा मोनथारदों नांनायनि समायाव खिन्थु आङो टिकेटखौ दानदोंब्लाबो आंनि लोगोफोरा थाब रिजाल्ट होनो हायैयाव थाबनो आं मोनाखैमोन आरो गोजोननायखौ रिजाल्ट मोननायनि उनावथ' आं बहुद मोजां मोनबाय अनसायनाय जों मोननो हादों आरो जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिबो जों मदद अनसायनाय हेफाजाब आरो नोंथांमोन मिडिया पार्सनफोरनिबो जों अनसायनाय मोननो हादों दा बेबायदि जोङो थांनाय 29 एप्रिल खालि बै खाफालनि आनजादखौ जोङो मेहेरगोनाङै 5,000 6,000 सुबुं माने थुबुर जानायनि गेजेरजों जों गेलेसारनो हादों आरो बेनि जायफोरा देरहासार जानो हादों बा जायफोरा गावनि खाफाल बा बराद गोनां देरहासारनाय जानो हादों बिनि जि बान्थाफोर बेखौ जोङो दिनै गासैखौबो जहैनो लेंहरनानै नैबे इउएन एकाडेमि बे फरायसालिनि फोथारनिफ्राय जोङो गासैनोबो खेबसेनो राननानै हरनायनि जि हाबाफारि बेखौ जों लादों आरो बे हाबाफारियाव जों थारैनो गोजोनदों गुबुन गुबुन आसामनि दाब दाब जायगानिफ्राय बिथांमोना मैयानो दाखालिनो फैना थानानै दिनै बे बान्थाफोरखौ लांनो थाखायनो बेवहाय थुबुर जाफैदों आरो बेबायदिनो नोंथांमोन मिडियानि आरो गुबुन गुबुन सुबुं बिजों मिडिया पार्सन बिथांमोना थुबुर जानानै जोंखौ मदद होदों जों जोबोद गोजोनदों आरो जों आसा खालामगोन जे जोंनि बेबायदि अनलायनाय बिदा फंबाय सानलायनाय आरो गोजोन जौगानायनि मोनसे बेबायदि इसारा जालांथों आरो बेनि गेजेरजों जोंनि बायफ्लेजोबनो लानाय बड'फा हायुङारि फरायसालि बे रायजोनि अनसायनाय मदद हेफाजाबनि गेजेरजों एसेब्लाबो जौगासारनो हाथों जों बेखौ मिजिंथिगोन आरो आसा खालामगोन जोङो जाहाथे इयुनाव बेबायदि खाफालनि आनजाद एबा लटारि जुदि खालामफिननाय जायोब्ला रायजो राजा आरो गासैबो नोंथांमोननि गासैनिबो जों अनसायनाय मदद हेफाजाबखौ मोनबावगोन होनना जों मिजिंथिनाय दं असम रायजोनि अनगायैबो गुबुन रायजोआव बे खाफालनि जि आनजाद फिथाइ बियो थांदों नामा गुबुन रायजोआव नंगौ जोंनि मोनथिनाय बा जोंनि रेकर्ड बायदिब्ला जोंहा बुकनि जि प्राइज थामहिनबा जि बहिनि सेथि बान्था हुन्डाइ भेनु बियो मेघालय रायजोनि टिक्रिकला होनना बुंनाय जायगायाव टेनसं एन सांमा होनना बुंनाय सासे खाफाल गोनां सुबुङा बे बान्थाखौ मोननो हादों आरो बेनिफ्राय जोङो फोरमान जादों जे आसामनि अनगायैबो जोंनि साखाथि फाखाथियाव थानाय हादरसा बे जायगायावबो बे लटारिनि गोसारथिया गोसारहैदों बांसिनै नोंथांमोननि जि माने गारि बियो गोबां बेसेननि जिखौ BMW होनना बुंदों बिनि खाफाल गोनां सुबुङा सोर जागोन बेखौ जोङो जोबोद खाफाल गोनां होनांगोन जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबैनो खारन बे जोंनि सेथि बान्था इउएन एकाडेमिजों सेबखांजानाय जि लटारि बेनि सेथि बान्था BMW बेखौ जोंनि साखाथियाव थानाय पानेरि बे पानेरि कलसि दैसा जिंनि जे भेरगामि होनना बुङो बेनिनो जोंहा दिपेन दैमारि बिथाङा सेथि बान्थाखौ मोननो हादों आरो जोङो जोबोद गोजोनदों जे बिथाङा बे बान्थाखौ मोननायनि गेजेरजों हयथ' निस्सय इयुनाव न'खर संसार जानाय बा गावनि जिउखौ दाफुंना लानायाव निस्सय बिथाङा बे रांनि गेजेरजों एसेब्लाबो मोनसे लेभेलसिम बिथाङा जौगासारनानै सोलिलांनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिनाय लादों नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि